लोगोफोर दिनैनि भिडिअ'आव बयखौ बरायहरनाय थालायबाय। दिनै जों दा थमा फारसे थांगासिनो। नै आंजों लोगोसे मोनबो दं। मा खालामहैगोन दा दसे उनाव नुहैसिगोन। औ थौदो बिदिब्ला सुरु गस्लाखौ बेगाव सोजायामोन बे दे नांला दे बावनो दोनसै थारैसै। सुगावनि दिफु थाव सोलांसै बेयाव। थाव माबा थैयावनो आङो दाख्लै नारनांहैदों आंहा सेरफांगुरिसिम नारनांनायखौ नुवाखै मानजोबखो माबानिफ्राय थावानो गैला खम जारला बे। जोंजों लोगोसे सासे मादैबो दङ थांगोन। जों दा नेगासिनो दं लामायाव। बबेसिम मिसन बैयो सफैबाय। ओंखारसै र' ओंखारना ada. Dasanti fra, isi monabiyo. Anakku नै गोबाबासो मा खालामनो फैदों नों? माबा दाखालिहा सन्देहआव 6नि सुट जादोंमोन। ओमफ्राय बयसआबो लानाय जायाखै नालाय दिनै लाफैदों। होनबाथ' सन्देहआव 6खौहाय नुनो मोनसिगोन। फ्रा नायनो एक्साइटेड। रेडि जानानै थादो बयबो सन्देहआव 6खौ नायनो। र' दा एक्ट्रेसखौबो देखायगोन आं। गारि नांबावगौ बाल थौदो थाबायलांदिनि जाबाय बिदिबाबो जायो जाबाय माबोरै जादों गावसोर मिथिगौ। बै माबानि मोनसेल'खाना गाबलायलायनायनि मोनसेल'खाना ओंखायनो जेबो गैखाया ना। लोगोफोर जों दा न'आव सफैफिनबाय। ओमफ्राय आं माखासे दहाय देखायजोबनो हायाखिसै नोंसिनो गाज्रि दामोनसै। ओमफ्राय दिनैनि भिडिअ'खौ बेयावनो फोजोबनोसै। बाय बाय लोगोफोर।